हेल' लोगोफोर नै जोङो दिनैहाय मानि मुनि खानो नागिरदों आरो मानि मुनि ना मा होनो मानि मुनि खानो नागिरदों नै बांगाल सिख्ला फैदों माहायनिबा खाख्लुबलायनाय खानो आं बेलासियाव थांदोंमोन ना औ बिसिनाव मानि मुनि खानोसै लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला मोखांखौ देखायनो लाजियोनो बियो ओंखायनो खाख्लुबदों नै लोगोफोर खानोसै जोङो नै खागासिनो नुयो लोगोफोर साथा हमलायबाय थिंफालिया सिथि मनासो मोनखाबाय नै मानि मुनि खानायाबो मनानै जाखाबाय मोननैजों सान्दुं गोसाथार लोगोफोर खानो हाला नै थांसिगोन जों न'आव थांसै नाहरसै आदै नाहरसै लाजिजों नुयो मोखां देखाया जोंहा लोगोफोर सबाय बिमा बिराद गोबां गायखाबाय नै औ आरो नै इयावबो भिन्दि बिराद गोबां गायबाय नै लोगोफोर मोनजासिगोन गोथावनो आरो नै ओरैबो दंबावो नै ओरैबो मैथा हा जानो लायथां बेयो फानलु हाहैदो बानलु नै बिराद मोजां जाबाय नै लोगोफोर फिथाइ थायसिगोन बिराद मोजां बिफाङालाय बरिया जाबाय नै फिथाइयाबो बिराद थायबाय नै सिखाव नै इसोरो खुसेर खावदों नै मानसि गैया नङा खुसेर खावदों नोंसोरो जोङो मानि मुनिखौ हायावसो होखाबाय दंबाय मिथियो हायाव दोननासो बे हानिफ्राय खाना लाबोखादोंना नै जासुलिफोरा खावनानै लाबोबाय मालायनिखौ ओमफ्राय जिरनानै जाखाया नायदो जानोसै नै गोथावखौ नाङा गोदैखौ नाङा गोदै मिस्टि मानि मुनिखौनो सायनो रोंलायासै जासुलिफोरा जानानैहाय फार्स्ट टाइम खुसेर मोनजाफेरदोंनो दा गोदैखौ नाङा हा ओइ गोदैखौ नाङा ए गोदै जोङो दिनैहाय बैयावहाय बन दाननो थांदों आरो बेयावनो थांनो नागिरदों जोंहा बाबाया बन दाननो थांग्रोबाय आरो ओमफ्राय जोंबो थांनोसै लोगोफोर बन बारिया बेनो नै बना बेनो नै दानगासिनो हनै बाबाया नै बेयावनो लांफैयो जोंहा बनखौ नै लोगोफोर मालाबानो थिखोजेनबाय आरो गारियावहाय बाबाया नै दानगासिनो लोगोफोर बनखौहाय बारा गोबां नांला एसेल' नांसिगौ नै जा मोजां दंखायो बना ओमफ्रायो बेखौ लांजोबनो हानाय नङा आरो लोगोफोर नै बिराद गाद्रा गुद्राथार
न'आव थांफिननोसै ने लोगोफोर जों दा बन दानखांनानैहाय अखा फैबाय बोथोरा बिराद नै अखा हाहां खोमसि जाजोब्बाय नै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन